आंनि मोनसे गोदान भिडिअ फरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो हमनो थांनो हांदों आरोना ना बोदों नालाय बेखौ जेंसि बोखारग्रोदों आरो बिदिनो बोगोन फख्रिया बारा एसे गोथौ नंला ओमफ्राय बै न'आ मानसि सावो ओमफ्राय इनि ओरैजाय सिगाङाव माबा दं दैमा दं आरो ना हमनो फैग्राया गोजांलायथारनायदो सासेया बोरै बोरै ना जाग्रायासो बोरै बोरै थायो नाखौ बोबाय नाया बारलायदो आरो सासेया ना होदों नै नाया बाब्राबलायदों दैया सिगां गोथौसिनमोन आरो गोदनासिम गाहाम थांदोंमोन ओमफ्राय दा दैया रानबाय खिन्थु दैया रानजोबथारा आरो माना होनोबा मिथिया गोसोम सोमलाय कालाराबो नै ओइ बिदै दं नामाथाय उदैयाबो गिदिर गिदिरथार इजों मोनासै नालाय गिदिरजों एबार गिदिरजों हसिगोन आरो नायनोसै बेसे बुरजा ना दं गिदिरजों फुख्रि आग्लायलायनाय मा होनो इखो दरा गिदिरथार माबायानो गिदिरथार नालाय दरायानो गिदिरथार नालाय नै दाबो जायाखै बोथ'नोनो मोनाखै फाहामगासिनो आरो बोनो खालामगासिनो इहाय बांगालफोरा फान्थाव गायदों आरो नैयो बांगालफोरनि फान्थाव गोजा ओमफ्राय हाया बर'फोरनिनो ओमफ्राय बिसोरो बांगालफोरा लायो आरो ओमफ्राय ओइ सिगाङावहाय थोरियाव इहाय माबा आरो दैमा ओमफ्राय इखिनिया ओरैजाय न'खर गोजा बांगालफोरनि बारनानै दैमा बारनानै न'खर गोजा आरो बांगालफोरनि थायो ओरैजाय लामा सिद्दा लामा आरो इयो जोंहानिया फुख्रिया दैमा खाथियावसो नै ओरैजाय नै नाया मायदि सानस्रिदों इनि सायाव दं आरो इयो नाखौ नायनोसै नाखौ नायनो नाखौ नायलांबाय दं आरो नै नै नाया बांद्राय गिदिर गैया आरो नाया ओइ फिसा फिसाखौ लानोसै माने आलान खालामजोबख' बेनो इखोरि लांखाजोब मानो नाया बया जागोनथ' ओइ मनिसानि ओरै हमहैबाय दैयावनो दोनदो दैयावनो नायाबो लायोमोन बाब्राबलायदों नाया मा बोहैबोफायो नायदोलै ओइ नाया थैनायसो संहैयो इयो अ इयो थैदोंथ' ना थैयाखै गासिग्रालै ना फिसाखौनो लानोसै फिसाया मालाय लानाय माखाया एसे नायदो दोनै आंखौ लानाङा आं लाजियो ए सासे बेदरखौ मायदि अरदो नायदोलै नै सासेया फुसका जादो सासेया लेस जादो नायदो जानानै
आलायस्लाय जाबाबो बुंनो रोङा इबो नै सासे मायदि खालामलायदो बाबा आलु बाथोनसोनो मायदि खालामदो संख्रि लायग्राया आं खोन्थानाङा इयो खनसे आं थारला लेखा फरायनो थानायखौबो गांला बुंलांनो खोन्थादों गांलाय बुंलांनो खोन्थादों मा गांला ओहो इदिनो मालाय सिरि जागासिनो साजानबायनो आं खोन्थानाङानो दै ब्रु ब्रुयै संख्रि होयियाव खिन्थु खोन्थाना संख्रि गारनानै हो पुस्का सागासिनो आंनिया नै लेस आंनिया बेयावनो लेससो हो आं बारैसो खेबखांना सारना होनो होखा नों होनाया माथो ख' बोरैबा सखांगोन आबा आखाइजों हमनानै होबा माथो जायो जा बेटाफोर बेटिफोर जा बेटाफोर जा लाव नायलाय दारागै जा बेटा बेटि जा नै जानानै ओमफ्राय आंहा सोग्रा सोना दोनखांबाय आङो नैबो आसार नै पुस्कानि रोसिमोन आरो ओमफ्राय नै इयो सुपमोन मम'नि सुप इयो पुस्काखौ 100 थाखानि लाबोदोंमोन जाजोब्बाय नै गैलानो आलु बाथोन ओमफ्राय मा होनो 12 भाजा नङा 13 भाजासो 13 भाजानिया 13 भाजा ओमफ्राय आं खोन्थाला थाया उरदुब्लानो उरलि उरलानो माबायदि मोनखो ओमफ्राय जानानै पुस्कानि सादा माबायदि खोन्थादो नोंथांमोना जानानै नोंथांमोननि मम'नि सुपआ माबायदि खोन्थादो मम'नि सुप जाया दाउ फेन्दाया माबायदिमोन खोन्थादो गोथाव दे एसे बुंना होदो माबायदि मोनजानाय नों मम'खौ माबा दाउ फेन्दा जानबा फालागुरियाव फै गाइसमोन गोथाव नङा सासेया दाउ बेदर जानो नोंसोर दखान मोनसेनिखौ मोनजादों दखान मोनसेनिखौ मोनजायाखैना गोथाव नङा सासेया गोथाव गाइस सासेया मालाय खायबानि सोलायलायबाय नै राजु नेपालिनि मा खोमना